नागिरदों आरो एसे साहा लोंनानै थांनोसै जोंखौ एसे खस्थ' नुबायना जोंखौ साहा लाबोनो नागिरदों साहा लोंनानै थांनो अजन अजन एसे माल थिखोनांबायना लोंनांबाय नै दा साहा मोनलोंबाय आरामनो खस्थ'खौ मिथिगौ बिसोरबो मोजां मानसिफ्रा बिसिनि मानसिफ्रा सोरबा सोरबा बिराद मोजां थायो सोरबा सोरबा एकदम बिराद गाज्रि थायो आरो सोरबा बिराद बुजिनो गोरों दङ बिसिनि मानसिफ्रा खस्थ'खौ बिराद बुजियो दा लोगोफोर फुंनि साहा मोनलोंबाय हेल' लोगोफोर गुड मर्निं सोरांनायजों लोगोसे फैनांलायबाय दिनै जोंना अट' लानानै गारिया नायनांगौ सानैनाबो आरो लाग्रायानो गैला जोंना सेस जाबाय एकदम जि गोजानाव थांखानांगौलाय दिनै सिगनालखौ नायो बेसेबां गोजान थांनांगौ जोङो लकेसनखौ नायदो नोंसोरो बेसेबां गोजानाव अट'जों थांनांगौलाय दिनै देखायनां लोगोफोर नुबायना नै बेसेबां किल'मिटार गोजानाव थांनांगौ जों नै 13 किल'मिटार गोजानाव अट'जों थांनांगौलाय आरो माला मोनहैगोन दासो जागायजेनदों ओमफ्राय न'आव आसामाव अट'जोंसो लांफैयो र' नै बे गोजौजों मेट्र' खारो नै मेट्र' ट्रेन खारग्रा ओरै नैबे लालबाग गार्डेन नै देरसिन गार्डेना बावनो आरो जों दाखालि बेरायना खिथाखांखाबाय माखासे मालाबा आरो बेरायना खिथाबावगोन ओरैनो नै जोंना बे लालबाग खाथियावनो जायो नालाय बे लालबागनि मेट्र' स्टेसन नै बेयावनो नै मोननोसै आरो बे नै लालबागनि मेट्र' स्टेसन बेलाय खोमसिलायनि बेयावलाय सोरनि दाउआ खिना गालांनाय बेबा बेयावनो आरो गार्डेनाव हाबग्रा मेन गेटआ नैबावनो मेन गेट नङा बेयो माबासिम थाङो ने बेयो बेसेबां नाम्बारथाय 4 नाम्बार खोमा नैबाव आरो मोनसे दा नै सिगनालाव थाथ'नांलायबाय मानसिया बारा गैया गैनायालाय दिनै रबिबारखाय बोराय बुरैया जोंखौ मा नाहरबाय थादोंमोन नै नाहरबाय थागारदोंमोन बुरैया जोंनाव नै मालाय बिथिंना न'नि गोजौआवसो गायना लायो जोंना हायाव थायोबा गोजौआवसो नै टावार फसा ओंखायनो बिसिनिथिं नेटआ थाब नांथारो दा गंनैखा ने खाथियावनो ओइ गंसेयाव नै बेयालाय माबा जाबोर जाब्रा माबासो टावार फसायानो जि गाज्रि गंनै खानाय खाथियावनो 1 घन्टा थाहोबाय जोंखौ नैबे सिगनालावनो दासो बारनो मोनबाय खारालै जोंना अट'आ माबा गाबगुलायोसो नैबेनो नै लालबाग गेटआ दा बेजों सिदा थांनांगौ आरो जोंना गावगाबागाव लाइन आराम सालायबाय था आनै र' जोंना अट' नोंसिना गारि फिसासो अट'जों बेरायनायखौनो BMW जों बेरायनाय मोनलायदों ना मानो
आंना नेट पेकबो गैला जेबो गैला नालाय आंना हटस्पट हरग्रा लोगोआ बेनो भिडिअ हगारनोबाथाय आंना बिनि माबाखौसो लानांगौ आरो 5G खौ लानांगौ आंना 4G नालाय बेना 5G आनलिमिटेड सोलियो आंनाथ' गैला रिचार्जबो गैला जेबो गैला लोगोफोर बेनिखायनो आं भिडिअखौ गोबावजों खेबसेल' हगारनाय जासिगोन आरो सेलारि मोनागौ मानि मबाइला थैना थासिगोन आंना दा बे लोगोखौ लोगो मोनबाय थाबाल' थाब थाब हगारनो मोनो आरो नङाबाथ' हगारनो मोननाय नंला जिखुनु जाया दिनै लोगो मोनलायबाय दिनै हगारनो मोनसिगोनलाय दिनै आरो रबिबारबो नालाय सानदेआवथ' जोंना सुटि थायोमोन थेवब्लाबो दिनै डिउटि मावना होनांगौ होननायखाय खेबसे मावना होनोसै आरो दा बेखौ जोंना बे डिलिभारिखौ खालामना फैखांबाथाय गैला आरो गबाय जोंना दखानाव थानांला दिनै बे अट'खौनो लांना बेरायबाय थानांगौ आरो सानसे दिनै सानसेनि थाखाय अफार आरो अट'खौ लानानै बेरायनो होदों जानाय जोङो लांगासिनो जोङो नै मेजेस्टिकसो मोनहैलायसिगोन नामा मेजेस्टिक मोनलाङो दानिया थांगासिनो जोङो मेजेस्टिक मोननोसै खालि आरो ना लामायानो दा बारा मानसि गैया रबिबारजों माजों आरो दा मानसिफ्रा दासो गरदलायगासिनो दा उन्दुनाया जोंहाथ' गरदनो मोना नै सोरांनायजों लोगोसे फैनांलायबाय बिल्डिंआलाय मा एसे गोलाव बेलाय गोदोनि बिल्डिं फुराना जाबाय हनै खोरखिफोरा बायलाजोब्बाय ओरैबो दङ नै दंबावो नै दाबो 27 मिनिट लाबावगोन 11 किल'मिटार दंबावो नै गोगोम थांगानांगौ आगाननैसो आवगायदोलाय आदैमोन BMW मार्सिडिस सालायलांबाय जोंना ओमफ्राय अट'सो हेन्देलना जोंना बिदिसो मालायफोरना साखिग्राबा जोंना बिदिसो हेन्देला बेंगालरावबो बारा गोजौ गोजौ बिल्डिं गैयालै ने बबेबा साइडआव दङ आरो नैबे साइडआव बारा बिल्डिं गैया नै लांबाय थादों आरो ना बेंगालरनि जायगाफोरखौ एसे देखायनो बेंगालरावबो नै लामाफ्रानो बिदि गुगालाजोबनायसो जोंनि आसामनि बायदि बांसिनानो आयौ नै जोंखौसो खुगा सिखोना माखो बिलाय आजां गाजां एसे नै फाथायाबो लोगोफोर बेंगलर बायदियाव गारि सालायनो हायोबा बिराद मोजां आरो ना गिनांगौनि गैया आरो रिक्स गैया लामाफ्राव पुलिसफोरबो थालाबाया नै बिदिनो पुलिसनि ड्रेस गाननांगौ सालायनांगौ गोसोबायदि पुलिसनि ड्रेस मोनगानखायो आरो बिदि गानबाथाय सिन्था गैया ड्राइभिं लाइसेन्सफोरखौबो बारा सोंलायनाय गैया आरो ओरै सालायनो हायो गोसोबायदि सिगनेलफोरखौल' सिफायनो नाङा आरो सिगनेलफोर सिफायबा हले फाइन दानो आरो लाखियो बेनो आरो बेंगालरनि मेन माबाया सिगनेलखौल' सिफायनो नाङा गोसोबायदि सालायबाय था ओमफ्राय ड्रेसखौ गाननांगौ आरो बिदि पुलिसनि ड्रेसखौ गानखानांगौ नङाबा जाया आरो थांगासिनो नै बिराद गोजानाव थांनांगौ नालाय मालाय लांगासिनो आरो दा बिराद गोजान दंबावो मोनहैनांगौआनो गायलांबाय दा लोगोफोर मोजां मोनोबा लाइक शेयारफोर खालामलाबायना हो एसे थुसिलाबायना हो लाइकफोरखौ माबा नांलायलायबायसो नांलायलायबायसो ओइ आदै मोजांलाय नांलायलायबाय थागोन नोंसोरलाय
जोंना ओरै मावथ'आ खाराखै बेखौसो नांलायबायसो थादों बेबो डिस्टार्ब बेबा मा जायगा थांथारनै बिराद गोजान गोजानाव थाङो आरो जोंनाबो डिलिभारिया जा गुवार नै लामाया बावलाय नोगोद मोजां साहा थिखोना सालायबाय थानांगौ बिदियाव मेजेस्टिक मोननोसै नै मेजेस्टिक केआर सार्कोल बर्ड मोनखाबाय नैबे माबा गार्डेन बायदि आरो बे कम्पानि मोनसे गोगोमनो बिदिनो बाइकजोंबाबो जोंना अट'जोंबाबो बिराद गोजान गोजान थांनाय जायो आरो सुकुरिथार लामाफ्रा दासो खारदों BMW आ जोंना बिदिनो आरो नै पुरा मेजेस्टिक र'डआ स्कुटिंफोरा नै दंफांफोरा नै ओरै सायहा सायहा जि मोजां आरो बे दंफाङा दालायफ्राबो जानला मोनला बायनो रोङा आरो लामा लामा बिदिनो बिराद गिदिर गिदिर दंफां नै जेरैबो दंफांल' आरो बिदिल' लामा जिं जिं दंफां साया सायानो सान्दुङाव थाबायनो गोनां गैया आरो खालिलै लामाया साफा खालिनो जि मोजां सालायनो मोनदों दंबावोलै ने दाबो 8 किल'मिटार मोनहैनायनि सिमायानो गैथ'वा नैबे सिनेमा हल दंमोनलै मोनसे ने बै साइडआव दंमोन सिनेमा हला लोगोफोरजों फाइनालि माबाखौ मेजेस्टिकखौ मोनफैबाय आरो फैयै फैयै बेयावनो नै बास स्टेसना ओरै नैबे वालखौ बारबानो मोनबाय बे वाल दंना मोनसे बे वालखौ बारबानो बेयावनो मेजेस्टिक आरो लामायाबो खावनै जाबाय नै ओरै थांनांगौमोन बास स्टेसना मोनसे लामाजोंसो जों मोनसे लामाजों फैबाय जोंना नैबे नै बेनो उल्थां फाल्थां खिथायोना उल्थां फाल्थां थांनांगौ जोंना बेलाव नै बास स्टेसना ओरै दं ओरै नै बेलाव नै बास गोजा ओरै बेनो मेजेस्टिक आरो बेलाय ओरै बास गोजा हनै लाइन लाइन लाइननो बेनो आरोना मेजेस्टिकआ ओइ लामाजोंबा गाहायजों औ दे सिदा थथार दं सिदा थथार औ ओरैसो ओरै साइडनिजोंसो नैबावनो गाहायजों मोनसे लामा थांनाय दङ बेलाय ओरै साइडजों जोंना ओरै साइडजों गोजौजों थांनांगौ मोननै लामायाव आरो बाहाय बै साइडजोंबो आरो बेनो नै लामाया मेजेस्टिकआव नै बास गोजा नै लामायानो गेदा गेदि नै बोरै बोरै जालाबायनो गाहायजों आदै नायस्लाबाखै गाहायजोंनो ओरै गोजौजोंबा मादैमोननि न'सो मोनहैबायमोनदां जोंना नै गाहायजों थांबाय अभार ब्रिजनि गाहायजों एबाराव
ब्रिज लवार ब्रिज बिनि गाहायजों थांगासिनो आरो मैदेर मोसा दङ नै माथो नै मैदेर र' मोजां नायनि मैदेर मोसा नुलायो नै मोजांमोनथ' एबा ये गिदिंनांगौआ जोंना ओरै लामा बारनानै थाफैसो लामा जिगाव थासाखा जागिरदिल' थांनांगौ जोंना आंफोरानो दालाय दासानो माबा ट्रेन लामाजों थांलांबाय जोंनिया ट्रेन लामा बारनांलायगौदां ट्रेन साइथिंआ गोजौजों थाबाय हनै बैयाव नांथाला जाबाय ओरैबो थाङा ओरैबो फैया नैबेनो नै ट्रेन साइथिंआ गोजौ दङ नै बेजों ट्रेन साइथिं दंसै आरो बे 8 किल'मिटार दंबावो दाबो ओरैसो बिल्डिंफ्रा नै दासो मोनफैदों समायना समायना जायगाखौ जायगाफोरखौ नायलांबाय था लोगोफोर जायफ्रा फैफेरबाय बिस्राथ' नुखाबाय जायफ्रा फैफेराखै बिस्रा नुवाखै नालाय नुफेरैफ्रा नायलांदो आरो जोंनि आसामनिजोंनो एखे थाबाय थानानै साननानै नायोबा जोंनि आसामखौसो साबसिन मोनो माथो ओरैनो न'ल'सो दं बिल्डिं गिदिर गिदिर फुजा जानोसै बिबार माला गोजानै फेस्टिभेल जासिगोन ना बिसिना जानुवारियाव जायोमोन नामा जानुवारियाव फेस्टिभेल जागोन ना फेस्टिभेलनि गामियाव सफैग्रा जोंलाय माबा गामिसो मोनफैबाय नै हेलौ हेलौ मा जायगा जाखो बियो मबाइलासो मिन्थिसिगौलै ने बिल्डिंफ्रा दासो होमबा औ बिल्डिंआनो गोजौथार दासो बानायगासिनो आरो गंसेल' हनै खामाल गैयाल' फैबायलै जों लोगोफोर जायगाफोरनि नामखौनो मिथिया मेजेस्टिक बारबोबाय आरो बारनानै थांगासिनो मेजेस्टिकनि अनेक गोजानाव फैबाय बिराद गोजान गोजान फैनांगौ आसामाव मोनहैलांसै दं आसाम मोनथारसै हेलौ हेलौ गाड़ी चला रहा है ऑटो हाँ और ब्रिज
Apa bisa kesigian nih? Tinggal sama. Ses ini sama sih karya. Lama. Tinggal musuh. Ayu. Masa kali bilang. Masa kamu juga membeli nih. Kita gitu loh sih bila bebeja. Pandita namanya be. Pandita di Tamala namanya flyover. Hei, mata mereka hanya mui bawa negara pun berkhidmat. Jangan, apa bandel? Andai lain ada lama ada. Nih apa nih building a Bryce Gate company. Di dalam nih company apa? Baru ada company terus kawan ini menang men. Lewat giting nang show lain aja na. Ini mah caranya udah na. Dari masjid hangbai jena dom giting nang udah. Cakih kanang lo. Mau kamu lucu aja. Ini hai. Kita apa borai dabrai gas nih nih. Ini. Kalau balik nih. Mama jaga supir kan ya? Kami sini logoper. Ini metro road ke bawah, arbau. Metro ada. Jadi mereka tengah aja. Kilometer pun mau nih. भैया हेलीकॉप्टर भाग रहा दं लायनि बिल्डिं गोजौआव गोजौ बिल्डिंआव Kia showroom Tungkuraw थांनो मोनबा मोजां जागौमोनथ' Tungkuraw दा बरियाखा थांखांबाय आं खेबसे थांलायनायालाय नोंबा थांहोलायनाया खेबसे आंखौ बिल्डिंआव नै दासो लुगासिनो दां नै बिल्डिंआ बेनो Tungkuraw बेनोमोन दांथ' बेनोथ' Tungkuraw दा बेजोंनो रा बेजों थाङो आं दा गोसोआव फैबाय नै खेबसे बेजों थांदोंना जों सिद्दा थांनांगौ Tungkuraw बेनो रा गाखोनो जोंनियाव जोंना फ्रियावसो बिल्डिंआनो बोरै बोरै लुलाबायखो गोथार सिदाबा गोजानथारलै BMW-आनो जोंना खारा बारा ओमफ्राय BMW-नि हेन्डेलानो जोंना सिदाथार एकदम सिदा जोंना गेदेर गिदिर गैथ'आ ओरैहाय स्टेन्डार्ड थारलायनाया जायगाया नै मोजांथार ओरैहायसो
ओरैसो मोजां नुबाय आं जायगाखौ Kamu lihat Tumpur Road. Nilai, ini kara. Tumpur Road. Ya, ada kamsi serupai. Transit. Transit legabar. Berat ke jampi neni uno le dasar mana se. Tumpur Road menpilih bayar. Rebadi ke jam. Tumpura muzang thara ada jaya. Kosim berai nampak. Udah muzang mesti kau berai kambai. Tapi rai ini memang muzang jawab aku mana deh. Mana saya jangan asosiasi, mana saya para kejar kita. Orang menang apa? Kamu siapa? Berapa lama berapa ni? Orang nampai lama kujung dah. Bina kai kila maya. Siapa bina? Oi, kisah thar ni ke? Bina nanggo. Mana saya ada nama lama kau anda lega sih. Mobile awak location gue sih. View saya na. Awak ni na? Oh, orang. Antai dengleh. Ken kena malah? Share pergi nama. Sendi kapten beti. Transit ni. Tumpur Road yang bos. 2 minit nama kau lega ber. 2 minit awak nama baik. Tumpur Road. Transit. Fibel mana mun final lah ho building mana final mana. Ini poster nulainnya building mana ada. Gari fitting asni fitting jaga yang gila macam tar. Salam ya, namun fibel final aja ni. Ini gari ulat sih, bersih mati boleh. Fibel mun final lah saja. Jangan awak kau ni ni. Hostel awak ada. Hostel awak tu pedi. Fibel. Mai ni ma bustu lana pedi jeng. Makai, pisang berda bustu lana pedi. Mana? Sabra hani, ini bustu kau ni pedi ada. Kau mentam, ni bini sambar powder, samram dong, ada bambu keran dong, mairong atha, malu mati dong ada ni. Kenapa nani kang nasi? Mana bah? Sahal ini sih. Sahal apa nak itu ngari sih sahal dengan tang sih. Jengkau sih. Ini tu antara mana? Kosto nu bayi na jengkau. Sahal apa nak itu? Sahal dengan tang ni. Mana siapa? Lung bayi ni. Sana tu lung bayi. Misi. Zona sih mal cikgu nama na. Lung nang bayi ni dah. Sama lung bayi aram ni. Kosto kau mencigo, misalnya muzang mancipra. Bisni mancipra sebab berat muzang kaji, sebab ekdom berat garis daya ada. Sebab berat buzi negara dengan bisni mancipra. Kosto kau berat buzi. Lalu ber fungni sama lung bayi. Lalu ber fungni saha ber lengkang nane mana ne jangan tampilnya angkara bayar ne. Nane item kau hujub kang nane unload kalam kang zaman jangan tampilnya sih. Saham lengbai berat muzang membayar deh. Jebu muzang aku mana lagi dah sah kapsil leng mana ni sih. Muzang membayar. Dah tampilnya sih. Berat geran tampilnya ngolai. Jangan 40 kilometer awak pergi dengar 40 kilometer gejan awak pergi deng. Dah tampilnya ngore. Jayanagar for blok tampilnya ngore. Dah jangan dong pergi. Tumpur Road awak. Sukarnagar Tumpur Road ni. Sukarnagar ni Tumpur Road awak ada. Yang dong pergi deng. Dah minyak tampil sih kan. Berat gejan kan. Tampil saya lega peraram. Auto jeng berat kosto mana ni? Auto ane kharabu maya be. Kapgang bayi sih salai bawa. Tampil saya lega per. Nailang betah deh. Enjoy kalam lang betah deh. Jaga pergu nailang betah. Tuh bidi belah. Jeng betang bayi tampil saya. Ini baru BMW berat karbai mal dilana lai. Mal gay ke berat karbai ada. Mau blue play lek karbai ni baru. Pas lo lek aja ni tanda. Wah, bengal kita hujung pemada. Pas lo lek karbai lah. BMW ni dah sama lek baru.
जायगायाव बेरायहैनि गथ'जों हाबखो सिद्धादा गोजौला मागे गोजौ बा जोंना नै बिजोंनो सिदा गोजौआव औ माबा लामायाव दे एब्रे लामा आयु ओरै गोजौ हासिया औ जागा लांखा गोजौआव जोंना आसामजों लांबाय आसामजों बयनाबो थांनोसै जोङो लामायानो नै मोनथाम ब्रै दं जोंना आसाम थांग्रा जोङो लांबाय नै गेद्दा गेद्दि लामा दङ ओरै ओरैबो थांहांदों लामा नै बोरै बोरै बुरि जाबाय जोङो मैसुर सहैबानो जाबाय आरो थांला थांलि ओरैलाय माने लांदांथार जायगायानो गैया आरो माबा न'फ्रानो गैया लांदांथार नै हाग्राबारिसो मोनफैलायलांबाय माथो गारि मथरल' नै लामायाव न'आनो गैया न'आनो गैया नै हाजोसो हनै बैयाव माबा देरासो लुनानै थालायो हनै गोजौआव हाग्राबारिसो मोनफैबाय बोरै जाखो गैया हनै ओरैहाय नै माबा अन्थाइ दिख्रुबलाबायनायसो Usur road, Tungkur road. Ini mah sudah kan teman untuk lebih kundi kayak asing kan. Di kolam yang ketiga ini. Dari dosa tanggobo ini namanya, yang ekdom sudah ada. Tinggi ya sih nah.